सोलायना लागोनसै गय बागान हाग्रा दुजोबलायबाय हाग्रा होख्रेबनांगौ नांगोल सोलायना लागोनसै र' सोना लाखांबाय दाना थाव सोनोसै पेट्रल सोना लागोनसै 1 लिटार पेट्रल बथिबखानि लुफावजोब्बाय ओरैनो फैबाय पेट्रल सोना लाखांबाय नांगोलाबो सोलायखांखाबाय नै दाना हाग्रा होखोनसै हाग्रा दुजोबथारबाय नै बेखौनो होख्रेबनांगौ ओरैजाय होख्रेबलांनोसै ओरैबो दं ओरै दंजोबो गासिबो दा होख्रेबनोसै जाबाय Lah, ubi haga deh. Nggak tahu. Baik. Coba cuy sambil deh. Haga gue udah tapin aja. Itu sungguh sangat barat. Dia mana kira? Di sana laut semua jangan haga dulu nunggu. 뭐야 많이 나겠네 빈는 소불 때나 하나 오실세 बिदिगोलाव जानांगौ हाग्राया बिदि गोलावबा मोजां लेमो गुसु गुसुमा लेमनो नागिरा थिखांफिननो नागिरो हाग्रा गोलावखाय मोजां लेमबाय बिदि होख्रेमबा हाग्राफ्रा दावले दावले थांबाय थानो हाया
बेखिनि हाबाय नै बेखौ एवनांगौबा आङो आधा बेला लागौमोन 10 मिनिटसोआवनो हाबाय नै बेखौ आं बे आंनि गय बागानखौ एवजोबनांगौबा फुरा साननै लायो बेखौ आङो 1 घन्टायावनो हाजोबो आरो दा नोंथांमोना साननो हागौ माजोंहाय बे ट्रेक्टरजों माबोरैहाय होख्रेमखो होनोबा नैबे नङाबा जाया दे रायजोफोरनि बे जाहैबाय केसुल हाग्राया माबा हाब्रुआव एवग्रा बियो दा हाग्रा होख्रेमनायावबो बिराद मोजां खामानि होयो बियो हाब्रुआव माइ गायबा एवोना केसुलजों दा बेखौनो लगायनांगौ आरो हाग्रा होख्रेमनोबा उल्था लागायनांगौ हाब्रुआवबा बेखौ उल्था लागायगौमोन बेखौ ओरैजों सोनानै ओरै बुरनाय खालामगौमोन आरोखि दा बेखौ उल्था लागायबाय आरोखि थारमाने हाग्राखौ फानफ्रबनो हायैनि सा खारलांनायनि बिराद इजि जायो आरो बेजों हाग्राखौ एवनांला सिखा खंखाइजों एवनांला मेसिनजोंबो एवनांला बेजों होख्रेमबानो बिराद गोबाव थायो आरो बे बायग्रुबलांजोबबाय बे बायग्रुबबाय सेवबाय गोदान खिलिफिननोबो ओमफ्राय बे होसिन जानाय जाबाय नालाय थाब सिखांख'वा आरो बेजों होख्रेमोबा सिखाफोरजों एवोबा माने गोदान खिलिफिनबाय थागोन मोजांसिनसो जागोन आरो हाग्राफ्रा ओमफ्राय बेजों होख्रेमोबा बिराद मोजां जायो आरो दा ओंखायनो आं बेजों होख्रेमो आरो ओमफ्राय दसे समावनो हायो बेजों 1 बिगा 2 बिगाबाबो नोङो दसे समावनो हायो 1 बिगा नों हाग्रा होख्रेमनोबा नोङो 1 घन्टाजोंनो हायो 1 घन्टा गय बागाना सोरनाबा सिथिं सिथा जायो अबावबा माने गायनाय लाइनफ्रा सिदा जाया गेदा गेदि जायो अब्ला एसे खस्थ' मोनो एवनायाव होख्रेमनायाव आरोखि सलायनायाव ओमफ्राय सिदाबाथ' सालायनोबो मोजां जाबाय ओमफ्राय थाब हायो आरो हाग्रा गोलावबा साबसिन जायो हाग्रा गुसुंबा ओमफ्राय सिखांफिननो हायो आरो सिखांफिनो हाग्राफ्रा हागौमानि हाग्रा गोलावबा बिदिनो 3 फुटसो हाग्रा गोजौ जायोबा 2.5 फुट 3 फुटसो 2 फुटसोबाबो लेमो दिंखिया बिदिनो बायदिसिना जार्मन बिसोर हाग्राफ्रा बिराद मोजां लेमो आरो ओमफ्राय अबावबा हाग्रा दङ जे गाहाय 1 फुट 1.5 फुटसोनि गोजौ जानानै थायो बिसोरखौ माने होख्रेमलांनो एसे दिगदार आरो सिखांफिनबाय थानो नागिरो बिसोरनाखि हाग्रा गोलाव गोजौ बिसोरखौ होख्रेमनो बिराद मोजां जायो आरो दा बे बिदि जायफ्रा माने बिदि ट्रेक्टर दङ मिनि ट्रेक्टर मिनि पावार टिलार माने केसुल बायना ला आरोखि बे हाब्रुआवबो खामानि होगोन बिनिफ्राय हाग्रा होख्रेमनायावबो हाग्राफोरखौ एवनांला आरोखि बिदि गय बागानफोर दङबा आरामसे होख्रेमनो हागोन आरोखि खम सम टाइमावनो आरामसे खस्थ' गैयाजासे खामानिखौ फोजोबनो हागोन आरो दा बेनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय।